लाबोनो सानो 1996 सनाव 1996आव बे 6थानि भितोराव अकल मोनसेल' माहारि कच राजबंसि भारतनि राष्ट्रपतिया अर्डिनेन्स जारि खालायनानै 6 मासनि थाखाय बिथांमोनखौ ST बानायदोंमोन। बे समावहाय बे 6 मासनि गेजेरावनो जोंनि आसामाव जेसेबां ट्राइबेलफोरनि उच्च शिक्षा अनुष्ठान हायार एडुकेसन बेफ्राव engineering college, medical college, Ayurvedic medical college आरो इउनिभारसिटि बेफ्राव गासैबो माबायावनो बिसोरो 80-90% दखल खालामना लाजोबदों। जोङो अरिजिन ट्राइबेलफ्रा गोबां डिप्राइभ जादों, जोंहा खहा जादों। थिग बिदिनो राजनैथिक दिगावबो बै समाव आसामनि माजुलि होननाय मोनसे ST reserve assembly कनस्टिटुएन्सियाव बाइ इलेक्सन जादोंमोन। बेवहाय करुणा दत्त मुंनि सासे राजबंसि सुबुङा बेवहाय केन्डिडेचार होनानै कन्टेस्ट खालामनानै बिथाङा देरहासार जानानै फैनो हादों। बेवहाय जोङो ट्राइबेला डिप्राइभ जादों, अरिजिन ट्राइबेला। दा बेफोरखौ नायोब्ला मोनसेल' हारिखौ बै समाव 6 मासनि थाखाय ST बानायनायावनो जों जिबायदि डिप्राइभ जादों गासैबो बिथिंजों, साख्रि बाख्रि, हायार एडुकेसननि एडमिसन, पलिटिकेल साइडआव, दा बेखौ जुदि नायोब्ला दा जुदि 6था हारि एडभान्स आरो पपुलास माने बहुद उन्नत आरो गोबां जनसंख्यानि 6था हारिखौ जुदि ST बानायोब्ला टटेल आसामजों लोगोसे नोंथां सोंनाय बायदि जोंनि दानि BTC बा BTRआव जथेस्थ' खथि जागोन, सेम खथि जागोन। थोंजोङै दा जोंनि BTC एरियायाव 6थानि भितोराव 1 जनगस्थिया बेवहाय दङ, कच राजबंसि आरो आदिबासि। बिथांमोना जुदि बेवहाय ST जानांगौब्ला जोंनि नैबे BTCनि जेसेबां BTC constituency दङ बेवहाय बिसोरो कन्टेस्ट खालामनो हागोन। आरो जोंनि BTCआव जिथु जनगाथनि, जों ट्राइबेलफोरनिख्रुइ नन ट्राइबेलफ्रा बहुद बांसिन जनसंख्या दङ। थ' बेखौ नायोब्ला बै माजुलिनि जिथुनाखि रिजाल्ट 1996नि बेबायदि जागोन। होमब्ला बे गोबाव सम हितेश्वर शइकिया, मान होनो गोनां हितेश्वर शइकिया रुंसारि जालांबाय बिथाङा, बिथांनि दिननिफ्रायनो बे दाबिया फैदों। बिथांनि दिननिफ्राय फैनानै बिथांमोनानो कंग्रेस रुलिं समाव 6था हारिखौ ST बानायगोन होननानै बिदिनो बाथ्रा होयै होयै भट गेलेनानै बिसोरो गोबाव सम राजनिति भग खालायबोबाय। सेम लाइनखौ बिजेपिया 2016आव बेवहाय बाहायफैबाय, 14आव बाहायफैबाय, बिनि उनाव 16आव बाहायबाय। दासिमबो बिथांमोना बुंगासिनो दङ 6 जनगस्थिखौ ST खालायगोन। बिथांमोना बिभिन्न पलिटिकेल पार्टिफ्रा इलेक्सननि मेनिफेस्ट'आवबो थिसननानै लादों। गतिके पलिटिकेल हिडेन पलिसि थानो हागौ आरोखि। आरो इस्टाहाराव होनाय मानेथ' बे रोखा पलिटिकेल एजेन्डा दं। दा बेखौ जुदि खालायमारोब्ला जों ट्राइबेलफ्रा सर्ट बदिगाव खहा जागोन। जोङो MLAनिसो खोथा दहाय आं बुंदों, गाव पन्सायतनि मेम्बारावबो जोङो कन्टेस्ट खालामनानै एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा मेम्बार जाबोनो हानाय नङा।